खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 मे मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाब माबा मोनसे मोजां मुवा मोनफुंगोन। दिनै नोंथांनि खाफाला जफिनो हागोन। लटारिफोर लायोब्ला मुङा मोननायनि मिजिंआ बांसिन। वृष राशि। नखरनि दोहोन सम्पथिया खहा जागोन। खहा जानायखौ मिथिस्लाबनाय नङा। नखरनि आंखालखौ लानानै दुखु जागोन। मिथुन राशि। नखराव गासैबो गोरोबलायगोन। बाय बाहागिफोरनि गेजेराव गोथार मिलन जागोन। गोसोआव साबसिन साननाय फैगोन। कर्कट राशि। देहानि थाखाय मोजां जानाय नङा। देहायाव सानाय सुनाय जागोन। देहायाव बायदिसिना बेमार आजार नुजाथिनो हागौ। सिंह राशि। बेफार फालांगिनि फारसे मोजांसिन सम। जायखिजाया फालांगियावनो गोबां मुलाम्फा जागोन। रां मुलाम्फा जानायखौ गोजोननाय मोनगोन। कन्या राशि। नखराव गोबां दोहोन फैगोन। आंखालनि समाव दोहोन सम्पति आरजिनो हानायखौ बांसिन खुसि जागोन। गोसोखौ रेजें मोनगोन। तुला राशि। नोंथांनि जायखिजाया खामानियावनो हेंथा फैगोन। नखरा नोंनि साननाय हनायखौ हेफाजाब होनाय नङा। थांखिया फेलें जानो हागौ। वृश्चिक राशि। बिसि फिसायनि जेंनाखौ लानानै जिंगासिगोन। बायदिसिना सानफ्लांनानै गोसोखौ लोरबां मोनगोन। खामानियाव गोसो होनाय नङा। धनु राशि। गोसोनि हास्थायनाय लुबैनायखौ उदां खालामनो सानगोन। गोसो बायदि खामानि मावनो सानगोन। नोंथांनि समा मोजां गाज्रिनि गेजेरजों थांगोन। मकर राशि। नखराव मोजां खामानि जागोन। नोंथांनि गोथार सानाव बयबो हेफाजाब होफागोन। गोसोखौ दिनै साबसिन लागोन। कुम्भ राशि। नोंथांनि सायाव गुबुननि गाज्रि नोजोर गोग्लैगोन। जायखिजाया खामानियाव गुबुना हिंसा खालामगोन। सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। मीन राशि। बिसि फिसायनि गेजेराव साननाय हनायफोरा गोरोबलायनाय नङा। नखरनि असान्तिखौ सहायनो हायै बायदि जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।